खुलुमबाय आं स्वर्गियारी आं Ansu आं Preety गिबियावनो गासैबो भिउयार्सफोरनिसिम सिफुं दा मेलोडि टीमनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरग्रोबाय आरो जाय बिथांमोना गोदान नोंथांमोनखौ जों बरायबाय दिनै जों नोंथांमोननो मोननैसो खोथा फोरमायनो नागिरदों नोंथांमोनाथ' मोनथिखायो जे इउटिउबनि इनकामसा माबोरै मोनसे जों गोदान भिडिअ बानायब्ला बे भिडिअनि जितु बाजेट बेनो जोंना उथिफिनहैजोबा स' जोंना भिडिअ बानायनायाव जोबोद खस्थ' जायो जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनोब्ला आरो फैगोन समफोराव नोंथांमोना जोंनि भिडिअसखौ नायबावगोननि मिजिं थियोब्ला नोंथांमोना जोंनो अननानै जि हायो अनसुंथाइ हरनो हागोन जाहाथे जों गोदान भिडिअसफोरखौ बानायनायाव बोलो मोनो लोगोसे नोंथांमोनखौ एन्टारटेइन खालामबाय थानो हायो नोंथांमोना जोंखौ मोनफ्रोमबो भिडिअसफोरनि थाखाय सापर्ट खालामनो हागोन जों मोनफ्रोमबो गोदान भिडिअनि सिङाव एकाउन्ट डिटेल्सखौ होगोन आरो नोंथांमोना जोंखौ अनलाइन मानि ट्रान्सफार एप जेरै भीम पेटीएम गुगल पे फन पे बायदिसिना एपनि गेजेरजोंबो जोंनो डनेसन महरै हरनानै जोंखौ नेक्स्ट भिडिअनि थाखाय सापर्ट खालामनो हागोन प्लिज जोंखौ सापर्ट खालामना जाहाथे जों मोजां गोदान भिडिअसफोर बनायनो हायो आरो जों दावबायलांबाय थानो हायो गोजोन्थों सानै दाबो सिखारनो जायाखै उठेर मैया गोसाया मा जाबावगोन बे बिमा सासेजों साला मोजाङैबो उन्दुनो होआ मा नोम्पा हरखौ नायनालाय आफाया बेखौ हाबा खालामनाय साला असान्ति आफाखौ फाथिलाय बिसिनोब्लासो मोजां जासिगोन नामा मा खिसिं मोनामगोब्रा माया खिफिगो नोंना खिफिदो साला एफा गेसाव बे मोनामनायखौ मोनामसुनो मोननो नांगौब्ला थैनाय मानसियाबो राखांग्रासो उथिफिनगोन हाबाब मा पादुरा बिदामोनखौ आंलाय मा नोम्फा गर'खौ नायनालाय आया नोंखौ जोनोम होदोंमोन मोनबायना साला हाय मा जाबगोन बिसोरजों मालायफोरा माब्लाबानो सिखारनानै दिल्ली मुम्बाइ सहैलायबाय मैं मदर हॉट हूँ जो इन लोगों को पैदा किया बिसोरखौ साला माथो मोनदोहाय बिसोरखौ साला गियान गैया बिदा फंबाय नांलायबाय थादो साला इमान देरनानैबो गियान मानसिसोरो हा नांलायबायल' थायो एसे फिसा मानसियानो मालाय फुङाव उथिनानै स्कुल थाङो नोंसोरलाय मा नांलायबाय थायो हा होलायबाय बिना पैसानि गियान ठंडे पानी से नहाना चाहिए ठंडे पानी से नहाना चाहिए गोजांबाय साबोना बरले साबोना
Rob, Biko. Alu sebele miuguna. Aduh, miuguna lebih bele. Alu sudah. Oh no! Hap, doya lama gebab-gebab sakit. Tuh. Iya, patah belah maya sungguh loh yang apa ke? Salah neng so, oi. Salah. Rola neng kau tidak kau tengah menang salah. Salah lagi sok sulit lagi. Oi. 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 Hei mas jabele. Dale mate. Pilih baik di nerungnya. Ada ang nababae orna. Ada ang nababae horna. Hadi boleh bok. Pukul mama orang di mana mana zirat nama. Kosto kalam nanggon, kosto. Mapai di kosto ada? Kila dana thang nanggon, silungau. Ambasa popcorn. Ayah bar popcorn kane. Ada horna, please horna. Jagan, anggen. Natai ang ni atingkau nanahan nanggon. Oke ada, oke. Sinai menak yang ke salah popcorn sana fagra. Nika mana nika. Nih be. Musang nasalah. Popcorn nang. Nanggu. Nah, ibu. Oh bakur teman, sar. Jangan kagak, siapa? Musang nak. Put, tali balik nuale. भैया 100-200 ज्यादा ले लो लेकिन पॉपकॉर्न दे दो. Masuk lebih dong yau. अब कौन है बे? माफ करना मम्मी, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ. अयो मुझे पॉपकॉर्न दिला दो ना. आणि उकुन्या हातरला. उड़ीसा से पहले अयो ऐसे लो.
जालायबाय बारलाम्फा थियेटारनि नाटकआ आइदे आंनि आसुग्रियाबो साजोबबाय आइदे आंनि खानायाबो साजोबबाय आइदोलै आया आला आरनिखौबो रोंबावसो सुवादा होद तेरि एसिकेटेसि Ay, yang ini bisa gua ya. हाला आन्दै दिसै Ayo bisa, ayo. Ayo bisa. साला आइ गेमबन के बि आरने थियेटार 60 को menang Popcorn agak mana? Nuakai, ukuran tanah lani sunai bisa ya. Ayo ang dia apa sona? नोंखौ आइ गैयामोनब्ला हिखौ सुनाय बायदि मस्राय बुग्लिजोबगौमोन आं Ayo, oke play sebani sunai bisa ya. Ayo. मा पाट्टा मोन्नो नोंलाय आंजोंलाय लेटुसले खाके मरजातु माबायदि नखर मोनखो आङो ये ब्रास मुझे दे दे ठाकुर ये dar mastini dari botol ka khopa gabbar sin ka olat brasa hor mambar nuabla nang gaban san kunne nungla angla ani gesong kipini kusom rumara tunung sola gesok shudin dangi Hang! Bibras ko andi ni pas hunu menabla. Bebum ni gasai bes klaper go. Ani binana bone nala zugunang. banai sala bebras ko to dini ang nukhagen nang gasi ko binano banana ne balon dai ne tina sigen साला अरे कोने में तो चलो Arsa apa bisara? Beri itu kona. Dangka kena di ni sotini bu. Dangka nana serkau. मम्मी आ गई भागो